माने एकदम प्योर दुदु नो दुदु होनालै जोंना नायगिरिफोर दिनैहाय आं नैबेखौहाय थै परिखा खालामनो लाबोदों थै टेस्ट मोनसे ब्लाड टेस्ट खालामनो ओमफ्रायहाय नायदोनि बेनि रिएक्शना गागाम गिखायो दिनै खुनुरुखुमै बुजाय सोमजाय लाबोदों आं सुजानाय थै बख'नाय होनबाथाय आयो बुजाय सोमजाय लाबोदों आं मिथिया मा खालामनाय बे ब्लाड टेस्ट खालाम लाबोदों बियो गावसिनि हस्पिटालाव दायो आंखौ गावनो बख'गोनलायनो साबाथाय नायखादो नोंखौ आंखौ बुहुद बुरजा मानसि हमथानांगौथ' बिजि थुनोबा जिंदगी में ब्लड भी नहीं दिया अरे मुट्ठी खालाम मुट्ठी खालाम माने Sebenarnya dik ya, mama dia dry, ये dry है। ये नहीं ना स्पिरिट नहीं ना स्पिरिट आसे हाँ सेंडा जेटा दाও পরে দি তিনটাই বলে आखाया मजा Bro खाना खा रहा था। थैखौनो गोबाव गोलैहोलायलांजोब्बाय बियो आरो दासो थै लादों आरो थै नांबावो होनदों मोनसे फाग्लायाबो आयदै स्ट्रिं स्ट्रिं मोनजोब्बाय बहुद गोबाव जाबाय बिजि थुजायैया एसे उन्दैयाव जे लानाय बेफोरनो सिगां आरो लानो हानाय नंला नागिरफैबाव नांला हालांजोबदों थैखौनो नै थुजेननायावल' फात्ता मोनाखै ओमफ्राय बरन बोनायाव स्रिं मोनलायदों बेसेबां 2.5 ml ना मा दिरुंखोथाय मा थै नांबावगौ नामा आंनि नांले माने गाबबाबो होखाला आं बेखौनो गिनायानो बारा दाव माबा मोनसे जाहोदो थै बख'नायनि मानसिफ्रानो बा ब्लाड होनायावहाय मिस्टि टिस्टि जाहोलायो गोदै नों जाहोआ नामा आंनो नोंखौ अननानै आङो दिनैहाय माने एकदम पियर दुदु होनालै जोंना गाइखेरसो होनो गाइखेर बिसिना दुदु होनो आं खोनासफैजेननायावथ' मिनिनानै मा जालायदों गाइखेर होनो जोंना गाइखेर एक्सुवेलि गाइखेरखौ गाव बायनानै लाबोथिदों आरो ना बेजों लोगोसे नोंनो दा माबा मोनसे संनानै जाहोबावनोसै माबा मोनसे बुंनो खावबाय हेमग्ल'बिन टेस्ट मा टेस्ट नायफानो होबावखो थैखौथ' एफा बुरजा लाथारालै मोनसे टेस्टआवथ' माबा माबि नायनो नागिरदों बे आंखौहाय ओंखायनो बारा थै लादों बायदि मोनदों आं